हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडियोनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय लोगोफोर नोंथांमोना बे चेनेलाव गोदान फैनो गोनां आबुं बर' सावथुनफोरनि मिउजिक भिडियोफोरनि शर्ट मुभिफोरनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ सब्सक्राइब खालामनानै लादो लोगोफोर दायो नोंथांमोना नायगासिनो दङ आपडेट भिडियो गोदान मोनसे बर' सावथुननि आपडेट भिडियो नायगासिनो दङ नोंथांमोना भिडियोनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों बे भिडियोआ मानि सोमोन्दै जागोन आरो बे फुल मुभिनि सायाव नोंथांमोना आबुङै मिथिनो थाखाय भिडियोखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां लोगोफोर जोर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय मोनसे गोदान फुल मुभि जाय फुल मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों गुथाल ओमफ्राय लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ नोंथांमोना आगोलाव बेनि ट्रेलार भिडियोखौ गोबाङानो नायखाबाय इउट्युबनि गेजेरजों ट्रेलार भिडियोखौ रिलिज खालामनानै होखाबाय लोगोफोर आरो बे गुथाल आबुं बर' सावथुनाव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बिग्राय मनालिसा फ्लरिना रिंकुमनि आरो टाक्लाय जेजास क्रिकेटारि राजाश्री आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे गुथाल आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर नोंथांमोनाथ' बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ जोबोरैनो इउट्युबनि गेजेरजों नायनो थाखाय एक्साइटेड जाना दंमोन आरो गोबाङानो नायनो होननानै हांखुर जाना दंमोन एक्साइटेड जाना दंमोन गोबाङानो लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ बिथांमोना दाखालिसो रिंसार प्रमोशननि गेजेरजों रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला रिंसार प्रमोशननि गेजेरजों बयबो नोंथांमोना थांनानै नायहैदो लोगोफोर आरो सोर नोंथांमोना बेनि पार्ट 1खौबो नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नोंथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुननि दायो पार्ट 2खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नामा जुदि नोंथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 2खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरलायदो लोगोफोर बेनि पार्ट 2खौबो बिथांमोना थाबैनो रिंसार प्रमोशननि गेजेरजोंनो बे साननैसोनि गेजेरावनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर नोंथांमोना जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बेनि पार्ट 1खौ बयबो नायहैदो आरो बयबो सापर्ट खालामहैदो बिथांमोना सापर्ट खालामोब्लानो थाबैनो बेनि पार्ट 2खौबो रिलिज खालामनानै होगोन आरो थाबैनो नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोफोर लोगोफोर लोगोसेनि दिनैनि शर्ट आपडेट भिडियो बेखिनियावनो भिडियोखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान फैनो गोनां आपकामिं फुल मुभि मिउजिक भिडियो शर्ट मुभिफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो